सोर फन हरलायखोब्रा माथो हाफांसो बे फुंजानि मा जाखो बेहा दिनै हेलौ मा जाखोलाय मानसियालाय मानो गाबखो लोमजादोसो ना मादो मा जादों मानसियालाय माथो जेबो बुङाबो सिमानि खोथाखौ लानानै गाबबाय नोङो सिमाङाव जि बायदि इगनर खालामदों नों आंखौ आयौ आयौ आंखौ नायफिनखायाखैनो नुबाबो माथोआखैनो गथ' साब्रै साबा गोनां हिनजावजोंसो दोनखारलांदों नोङो मा गोदाव सोराव सिमांनि खोथाफोरखौ लानानै बेबायदि गाबो नामा आबै आबौमोनानो खिन्थानानै गालांखादों फुङाव नुनाय सिमाङा जाफुङोनो आंथ' फुङावनो नुदों दाउला दाउ गिसिखांनायनि उनाव गोदाव सोराव सिमांफोरखौ लानानै नुबाय दावरावब्रा थै नाजुबदां आंखौ मोजां मोनमारोना नोङो मोनोलै नोंखौनो मोजां मोनो आं फिसा साब्रै साबा गोनां बांगाल बुरिजों दोनखारलाङाथ' दोनखारलाङालै हाबाब दोनखारलाङा होमबालाय दोनथ'नोसै बारि खनायावसो रायलायखुमा फैदों आं दानो हाया नुबा आंखौ दाय जालायगोन दे जागोन होमबालाय आरो सिन्था खालामबाय थानाङा दे दे फुंफोराव सिमां नुनायफोरजों बिसार गैयाहाय जाफुंबायबा मा जानांगौ जाखो हाबा गिबायसो आं महारानि मा मोनफैदों बे बारि खनायाव खामानि मावनो गारनानै मोसौ गलियाव गोबोरखि दं बेफोरखौ नुवाखै नामा थोरसि सुनांगौ अमा आदार होनांगौ खालि फन आयौ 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 फनजोंनो दिन थांसै मावबाबो नाम गैया मालायनि फिसाफोरा फुंबानो सिखारनानै थोरसि सुयो सिथ्ला सिबो न' बां साफा खालामो जोंना सिखारग्रोमोना मबाइल बाह मा होनबावगोन आरो बिहाव बिखुनजोनि न'आव थांनानै आंनि गन्थंखौसो हागोन नोङो बिमा बिफाया फोरोंना हरखायाखै होननानै आंखौसो बुंगोन मिथिबाय मावगोन इसिबां रायबाय थानाङा बेरे फुंजानि रायनायखौल' नुदों खामानिफोरखौ गावबागाव मावनो हाया नामा थिनबाय थानांगौ आं बे मैनाथि सनाथि मैनाथिमोननि खिथुआव हाबैथां होनगोन आरो बिसोरनि खिथुआवनो हाबना फैथां एसेसो खामानि रोंबाय बायदां गावा खिथुआव हाबखांबाय खोमा सोरनिबा ओंखायनो आंखौबो हाबनो खिथादों मा बुदुंबादां जल्दि बाल्थिया लानानै अमा राजा लाना अफ्रिया लायथां अल्टि माबाथां बे मबाइलजों गेलेबाय थानाया मबाइलखौनो देख्रुजोबनो हागोन आं इसिबां रायदोंना रायना लाखा नाजुबदानाव खासुनैबा सोरखौबा रायबाव नोङो हाबा जाखांखांबाथाय बे न' आगान होनोबो फैलां मावबाबो दांबाबो नाम गैया मालायनि फिसाफोरनि खिथाव लामनो खोन्थाबाय थागोन मालायनि फिसायाल' सना रुफा जाबाय थागोन मानोथो लाबोना लाफैखाय मालायनि फिसाजोखौनो माथो खालामनो आरो बे जिउखौलाय अमा आदार होनाय मोसौ दै दौनाय थोरसि लथा सुनाय बेल'सै आरो गिदिर खान्दा थिखाना लाना फैखो मा दं बेयावलाय अफ्रिखौ बिमाया आंखौल' लायनो हरबाय थायो गावबा लाया गावबा आथिं समाव थाबाय थायो ओमफ्राय आंल' मावनांगौ न'नि खामानिफोरखौ खायसेनि बिमाफोरा जि ओंखाम ओंख्रि संनानै थोरसि लथा सुनानै जि फिसाफोरखौ जाहोयो जोंना मावसे मावनानै मावबाबो जि रायजाबावगोन आमुंनि फिसाजोखौ नायथां थामुंनि फिसाजोखौ नायथां आमुंनि फिसाजोफोराथ' बेसे गाज्रि बेखौ मिन्थिया हौवाफोरजों लाइन मारियो बेफोरखौथ' मिन्थिया हौवा सानै साथाम गोसथोयो बेफोरखौ मिन्थिया बिसोरनि आखुखौ लानो खिन्थाबावो ओमफ्राय माथो खालामबावनो आरो उफायबो गैया मावाबाबो जाखाया मावखानांखागोन एसे एनैखौलाय आंना जोंहानि बिमाखौ जि रागा जोंनो ओंखारो आं मालाबा बेरे फुंजानि फोजासिगोन दावरावनो मानसि खोनालायनाय जेन गावनाल' फिसा हिनजाव दङ आरो जोंनाबो एखे रायनायल'खा बेनिखायनो आंना नार्जि बुदांनाव खारस'नहैनोसो लुगैबाय आं नार्जि बुदांनाव खारस'नहैबा नार्जि बुदाङा खामानि मावहोआ आरो नोंखौ बे मावो जाहोगोन नामा नोंखौलाय बेफोरखौ मिन्थिया आं रायजाब थानाला आङो बिमाजों मबाइल थुब्बानो रायो माबा मोनसे बुंबाथाय मबाइलखौल' गेजेराव लाबोयो ओमफ्राय नोंलाय अफ्रिखौ सोरानिफ्राय लाबोखो लाफा सायख'नानै लाना फैबाय आंनाथ' अमा राजानावसो लायबावनांगौ दाथ' जि दाय जालायगोन बे अमा राजाया आंखौ होमबा थांबाय थादो नोंहा आंबो थांसै न'आव दे थानोनो बाबाय आं बे न'आव बिमायाबो बिमासै अमा राजायाबो बेनोसै बिमायाबो नायबाय थायो मालायनि सुख्लि खालामनाल' होबाय थायो अमा राजायाबो अमा राजा हिनजावल' नागिरबाय थायो न'आव दि हिनजाव सासे दं बेखौथ' तालानो गैया आंनि न'आव थानानै आंनि आइखौनो आंखौनो रायखुमागासिनो दं नोङो हारसिंनो एसेबां रायखुमादोंबाथ' मानसिफोरनि सिगाङाव बेसेबां रायखुमायो नों आंनि गोसो आं मा बुंगोन मा बुङा आंहा खुगा दं नालाय बुंदों नोंहाबो खुगा दं नोंहाबो बाहायनो हाया नामा
बांद्राय जादोंना नोंनि खुगाया बिसिजोबना जोगोन आङो बे खुगाया बिसिजोबखांनानै जिला जानायनि उनाव सोरखौ रायखुमायो नायबाय थानोसै आं ओमफ्राय बिसिलाय माबायदि बिसियो नोंनो अर्डार होखाबाय जेब्ला बिसिनिसैयानो आं नै नोंनि खुगाखौ सोरबा दङ ना आरोलाय सोर फैलायखो जेनना थानायखौ जेनना थाग्रा बायदि मोनाखै बे अमा राजाया आंखौ नै बे जेनबावगोन आङो आच्छा नोंसो होमबा माबा आइया नोंथांना अफ्रि बिनानै दोनखादोंमोननो बेखौनो लांनो फैदों आं बिनानै दोनखाबानो मोनो नामा हो बिनाय बुस्थुखौ मोनजोबबाथ' आंबो मालायनावनो जेखौनो मेखौनो बिनानै लाजोबगोन आं हा बिबानो गासिबो बुस्थुखौ मोनो नामा अमाखौबा फिसिनो हादों माब्रै माबा बेनिफ्राय आदारखौबा होनो हायाखै हा आदारखौबा बुथुमना लानो रोङाखै बेनिखायनोथ' आदारखौ बुथुमनो थाखायनो नोंसानाव फैदों आरोहाय अमाखौबा बुथारनाय समाव बेदर दरसेखौबा हरनो तान मोनो अफ्रिखौबा दों दों लांनो फैदों नों ओइ अमा राजा जों अमाखौ बुथारनानै फाना मिथिबाय डाइरेक्ट गथायैसो फानहरखायो बेवहाय बोरै नोंलाय अमा बेदर मोनजानांगौ जाखो जोंहा न'आवनो मोनजाया खामानि गैया जयगुरु नामावल' अमा फिसिबावो ओमफ्राय जयगुरुफ्रा अमा फिसिनो मोना मिथिबाय ओइ फाल्थु अगियान अमा राजा धोरोमखौ लानानै खोथा दा बुंनो मालाय ना जाया बेदर जाया दाउदै जाया अमाखौबा फिसिगोन दाउखौबा फिसिगोन ओमफ्राय ओइ अमा राजा अफ्रिखौ हरनो गोसो गैयाबा गैया होननानै बुं एसेबां खोथा खोनासंहोनाङा मिथिबायना हरा आङो मानो हरनोलै बेकाराव ओरैनो अफ्रि लांनो फैदों फाल्थु अमा राजा जोंहानावल' माइब्रानि जौ लोंनो थां नोङो मा माइब्रानि जौ दं नोंसानाव ओरैनोसो एदावदोंब्रा ओरैनोसो जंखायदों आङो लां अफ्रिखौ लां ओइ दरखार लांबावगोन आं नोंनि अफ्रिखौ नोंजों बखिजानानै ओइ ओरैनोसो बुंदोंब्रा आंलाय ओरैनो बुंखायो माथो सारा दुनियानि मिथिखायो आंखौ आं ओरैनो बुङो होननानै बेखौनो नोंहा गोसोआव लाथारलायबाय दा रायजोफोर आं ओरैनोसो बुङो रावबो आंनि खोथाफोरखौ गोसो गोरबो देहा मेलेमाव लानाङा दै आं ओरैनोसो बुङो जि बुङो आं गासैखौबो ओरैनोल' बुङो मानसिखौ दाननानै बुथारनानै आं नोंखौ ओरैनोसो दानदोंमोन ओरैनोसो बुथारदोंमोन होनना बुंगोन नामा नोङो नाङा आंनो नोंनि अफ्रि सफ्रि बिदि होननानै बिमानो लगायनो हायो ना आख' आंखौसो अफ्रि हराखै होननानै मिथिबाय खोन्थाहैगोनानो आं नों आंनो अफ्रि हरखायाखै दा लां होनबायना लां दरखार लांनो आं माइसो अख्रा हिनजावलै बेबो हांग्रिमोनदि सासे हाफां सासे दुमफाव सासे गासिबो अख्रा गोजालै अबेसे सोमसेया बारा अख्रा नङामोन अमा राजा बारा टेनसन लानाङालै नोंसो मालायखौ टेनसन होग्रा दा थौ साहा लोंनानै लायनोसैलाय बादुला सकाव बमब्रा आरो सन्थलाखौ नायलायनोसैलाय उपाय गैया बिसोरनि मोखांखौ नायाबाबो जाया सन्दला खाफाल जिला मालाय मबाइल मोननानै बुथुबथाबबाव मबाइलाथ' मोनबायमोनलै खिन्थु दाखालिनि रं नाम्बार जानाय सिख्लानि नाम्बारखौबो गोसोआव गैला आरो फेसबुकआवबो नागिरबाबो मोनाखै आं माथो मोननो नामालाय मालै नामखौ थमे होनदोंमोनलै थमे बर'ना थमे बसुमतारी मोननो माबा थमे महिलारि होनदोंमोन नामा थमे महिलारि फेसबुकआव नागिरदोब्रा गैयालै थमे नामनि सिख्लाखौनो नागिरबाबो मोनासै बिराद नागिरबाय आं फेसबुकआव एलु एला ओइ सन्थला खाफाल जिला न' गाज्रिनाय नामखौसो खोन्थादों बियो मिथिबाय स्कुलाव लिरनाय नामखौ खोन्थायाखै बियो एबारनिफ्राय आधार कार्डआव थानाय नामखौसो सोंखादों गोबावजों बोरैबा दांग्रोमनानै मोनफ्लांनाय नाया गलांफिनबायसो दैयाव बहालाय सैमायदों बहा सुनसैनो नागिरदों मा आं दाउ बिमा नामा दाउ बाहायाव थानानै बिदै गबाय थानो ओंखारबोदों आरोहाय आंहाबो दसे बारहावा जानो टाउनाव बा खुगाया माथो डेन्जार जाबायलै सिखा बुथुवाखौ धार होनानै गोबौ खालामनाय बायदि बिराद गोबौ जादों माथो नोंनि खुगाया माथोहाय सिखा बुथुवाखौ खिखौ दानबाबो बौवा होननानै दाय जायो बेनिखायनो धार होनानै गोबौ खालामबाय आरो नोंहा बेखौनो दाय जाबाय अमा राजा बा लागाव आसोलफोर लागाव नायनानै बरिया मोनदों आं भिडिअ बानायनि र' ओइ हांग्रिमोनदि गोसोमनि रानि मोजां खोन्थागोन ना नों बहा थांनो नागिरदों गोसोमनि रानि ना आं गोसोमनि राजा नागिरनो नागिरदों आं मानसिलाय मा उल्था उल्थालै दान थां होगारगोन देलै हिनजावफोरनि मोदोमाव आखाइल'सो होनो रोंगौ आरो मा रोंगौ अमा राजा दावदै गला सन्दला खाफाल जिला नोंहालाय मा नांजादों जेराव आइजोफोरनि सायाव इनाय अनागार जायो बेयाव आं हाबखावखायो साब्बास सन्तला साब्बास आंनि नामखौ रसन खालामनायनि थाखाय नोंनि नामखौलाय मा रसन खालामखो ब्रां बमब्रमा आरे नों आंनि लोगो नङा नामा नों जि मोजां खामानि मावो आंहाबो गोग्गानाय मोनोब्रा आंनिबो नाम जाफायोना नै बमब्रमानि लोगो होननानै बुंगोन ना नोंखौ नोंखौसो हनै सन्थलानि लोगो होननानै बुंगोन आंखौ बमब्रमानि लोगो होननानै बुङाथ' हाय नोंसोरबायदि मानसिफोरजों आंहा बिदि रायलायबाय थानो सम गैया आंहा बिउटि पार्लार थांनांगौ बावबाय दाखालिनिखौ बावबाय
मोदोमाव जेसेबांखि सुनै फोना मानो हो जेसेबांखि आथा मैदा दाफौआ मानो अखा हाबाथाय स्र' थांजोबखायो मिथिबाय साननैसोनि थाखायल' बेफोरो आंहा साथा हमगोन आरोहाय साथाखौलाय मानोथो होदों कम्पानियालाय बा अमा राजा नोंना अमा रानिया देनजारथार माथोलै ओइ बम्र' हिनजावफोर बायदि खोमा खाथियाव मा बुदुंबादां हा आंनि न'आव थानानै आंनि न'नि संख्रि जानानैनो इसिबां गोहो गोराना इसिबां गिदिर गिदिर खोथाना हांग्रिमोनदि गोसोमनि रानि आंहासो जाहोनो होननानै न'निफ्राय थिखांना लाबोदों दा बेनिखायनो आंहा जादों आरोहाय जाबाय थागोन आं नोंलाय मा बार खालामनो बांद्राय गिदिर गिदिर खोथा बुंना मिथिबाय अमा राजा हिनजाव महिला पार्टिफोरनो खिन्थानानै नोंखौ दख'नाजों खानानै बुजागोन आं हिनजावफोरा आंखौ बुनो आंखौ नुबानो दानो सिख्रि बिरजोबगोन गोसो गोरबोफोराव खर'फोराव आंखौ नुबानो गोसोथोजोबगोनसै बिसोरो अमा राजा गावखौनो सनाजों दादेरनाय रुफाजों दादेरनाय बायदि मोनो नामा जे हिनजावफोरा नोंखौ नुबानो मोजां मोनो बहा थांथां नोंखौ दा न'आवसो खिथिगोन आं बे अमा राजाया मा बुस्थु ओइ नांलायबावलै फेसबुक हगारनांगौ आंहा नों भिडिअसो बानायगासिनो दंना बम्ब्र' बम्ब्रा लाजिया नामा नोङो मालायनि रायलायनायखौ बेबायदि भिडिअ खालामनो नोंसोर रायलायदो जानो नोंसोर नांलायदोंसो होआ मानो बेखौ बुवा मानो मा मोखां नायबाय थादों अमा राजा मा आंखौ हिनजावनि गलाम सानदों नामा नों बुंबानो आं नोंनि खोथाखौ मानिनो गोहो दंबा नोंहानो बुनो हाया नामा ओइ हामालै बेफोरबायदि बुलायलियाव समायालै हिनजावफोरा होमबालाय जोंखौलाय मानो भिडिअ खालामदों जल्दि डिलिट खालाम भिडिअआ दाय जेबो नङालै आं डिलिट खालामफिनगोन मायसो उल्था उल्थाहाय फ्रहाय नोङो बाला रखरा हिनजावजों सोबा जाबाय बाला आरे मोनखोलाय बम्ब्र गोथावना मस्लाया औ गोथाव नोंबो खेबसे लानाय नाया मानो ओइ हांग्रिमोनदि गोसोमनि रानि थां बहा थाङो थां बहा थैयै थां साला बेयाव हौवाफोरखौ नुनानै बेयाव थाबाय थादों बेयाव नांलायनाय सलै ओइ अमा राजा नों आंखौ इसिबां गाज्रि बुंबाय नोंनि लोगोफोरनि सिगाङावनो आंनिफ्राय मोजां खोथा खोनासंनो लुगैयो नामा नों बाददो नोंनि खोथाया मोजांबाबो गाज्रिबाबो गासिबो एखेसो सन्थला माबायदि जाखो नोंना लोमजानाया बा बिजोंबा माथो गोदै सिनि लगायलायनानै रायलायोखोलै बेलाय मबाइल बेरामालाय दसेल' जाब्रबोलै मबाइल गैयाबानो जाब्रबो मबाइल मोनबानो हामफिनो आरो बेलाय जालाय हामफिनलायलै बेफोरलाय सोलिबाय थाखायो होमबालाय एसे मबाइलखौ ताल लानानै थाबानो जाबाय एबारनिफ्राय बा हांग्रिमोनदि हौवानि सिगाङावनो बेलेग हौवाजों गोदै रायलायबावनो खिथिबायलै माथोलाय ओइ मा नुदोंलाय माखौ नाहरबाय थाखो नोंहालाय आंनि मेगन आंनि गोसो नोंहालाय मा नांजादों नोंहालाय मा बार नांखांदों फागुननि जावलिया बारा नांखांदों मिथिबाय सिमब्रे नोंखौ दा अबस्था गैयै खालामगोन आं मिथिबाय ना मेगन सादों नामा माने माखौ मेगन सानांगौ आंलाय नोंनि हिनजाव हांग्रिमोनदिखौ नायनायनि थाखाय ब्रा लाजिया नामा नों गुबुननि हिनजावखौ बेबायदि नायनो हा ओइ मेगनखौलाय इसोरा नायनो थाखायसो हरखादों माथो बेनिखायनो नायोब्रा आंलाय आच्छा बे मेगनासो होनबा ना र' मेगनखौनो बख्ल'नोसै आं आलाय अमा राजा सिगिदो नामा आंखो आं रावखौबो सिगिया आं डाइरेक्ट एक्सनसो लाखायो आंलाय खुगा दं होननानै सानैबो खुगाखौ सलायबाय थानाङालै रागा जोंबाय आङो